हेलो लोगोफोर खामानि मावग्राफोरनिफ्राय मोनसे गुड निउस लाना फैलायबाय आङो ओमफ्राय दा जोंनियाव मानसि बिदों आरोना कम्पानियावहाय सोर सोर मावनो गोसो कमेन्ट सेक्सनावहाय कमेन्ट खालामनानै खिथाहरनो हागोन दा आं बेंगालुरुनि केफ्राव खाथियावहाय दङ आरोना ओमफ्राय आङो बे जोंनि कम्पानियावहाय मावखानाया 8 बोसोरानो जाबाय आरोना दासिमबो थांनाय रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ थांनाय जाबाय जानाया मालिकानो हगारा आरोना थांनो नागिरबाबो ओमफ्राय सोर सोर मावनो गोसो कमेन्ट खालामहरबानो जाबाय दा मानसि जोंना 8 जन बिदों आरोना जोंनि कम्पानियावहाय मानसि नांगौ जाना फैदों आरोना दा बनस लानानै लोगोफोरा सोरबा सोरबा थांलाजोब्बाय नालाय दा 8 जन नांगौ जाना फैदों आरोना मानसिया ओमफ्राय दा जोङो नै ओमफ्राय लोगोफोर जोंनि कम्पानियाव सोर सोर मावनो गोसो कमेन्ट खालामहरबानो जाबाय ना ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे कमेन्ट खालामहरदो गाइसमोन सोर सोर फैनो गोसो आंजोंहाय खामानि मावफानो गोसो आरोना ओमफ्राय जोंनिया लोगोफोर सेलरिया जाहैबाय जोंना 8 घन्टासिम आरोना डिउटिया ओमफ्राय बेनिफ्राय अभार डिउटि मावोबा अभार डिउटिबो मोनगोन 8 घन्टायावहाय होयो जाहैबाय जोंना 12,000 होयो आरोना 8 घन्टायावहाय ओमफ्राय 12 घन्टा मोनबा बिदिनो अभार डिउटिनि फैसा होयो आरोना बेथनखौ राननानै होयो बेसेबां पेमेन्टआ बेखौ राननानैसो होयो आरोना गाइसमोन जौगाथाय माबायदि देरबाय आरो भाई सेल्फि लानांगौ जोंहा सानैजों मानसिल' जों गैया मानसिना मानसिल' ना माबा मोनसे बायनो हायो ना नायनो हायो फुङावहाय दुरा फुङाव बाय नायदो गाइसमोन नै बा मेख्ला सेगा खानाय बुबावग्रोनि 3 जन दं जोङो बर'फोर गोजा दा नै माखासे दंखायो ओमफ्राय ओरै सिगांनाबो माखासे उनावहाय दङ नै आंजों लोगोफोर बेंगालराव माबायदि बेरायगासिनो जोङो मोसावनो दंबावोसो दिनै गाइसमोन नायदो जोंनि रुमजों गाइसमोन फाइनालि रुम मोनफैबाय जोङो नै बिल्डिं गाखो मेंगुलायबाय जोंनानो फैगासिनो दं गाखोबोगासिनो दं लोगोफ्रा नै फैबावगासिनो दं ओमफ्राय नै बिथाङा आं चेनेलाव मा होननो सानो होनदों आरोना बिथांनि चेनेलखौ बयबो साबसक्राइब बानायनांगौ गगा मोनदोंलै गगा मोनदों जोंना लोमजादोंमोन आरोना देहा एसे प्रब्लेम जोंना नै बिथांनि चेनेलखौ बयबो साबसक्राइब बानायनानै हो मानो होनोबा बर'जों बर' सापर्ट खालामलायाबा सोर सापर्ट खालामलायबावनो आरोना बिथांनि चेनेलखौ बयबो साबसक्राइब बानाय बयबो सापर्ट खालाम जेरावथे बिथाङाबो जौगानानै थुलुंगा मोननानै भिडिअ बानायनो हानाय बायदि आंनिफ्राय खावलायनाया बेनो आरो nama bina dilokotso dilokot terus जोङो yang semuanya kata apa na होबाय थायो आं गाइस मोननाय बेनो दैलिक बेलासियावबो दा फैगोन ओमफ्राय दा देरबाय नालाय दा गाइखेर होलासों उन्दैयाव गाइखेर होयोमोन आंनि फिसिनाय बाथा थेमानिनि साला जानोल' रोंगौ जेबो आंनि खामानि मावनो रोङा ओरैफाय जानोबा सेल्फि लानांगौ नै जोंहा आंनि सिमा नायलायलायदों हेलो लोगोफोर गुड मर्निं एवरीवन जेन नार्जारी ब्लगाव बयखौबो गोसो गोरबो सिंनिफ्राय बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरोना दा खारै आङो मेंबाय आरोना मानि थाखाय बेवहाय एक्सारसाइज खालामफैयो आङो फुङावहाय बे गार्डेनावहाय आंनि उदैया देरबाय नालाय सेंग्रा मानसियावनो सिङाव थानानै दै बोख्रि आरोना जायगानि नामा ओमफ्राय आंबो बावनो थाखायो बेंगालरनि फुङाव फैदोंमोन आङो लोगोफोर 6थायावनो ओमफ्राय भिडिअ लानो हास्लाबासो सिनाया नालाय खोमसिमोन आं खारफैनाय समावहाय गोगोम खोमसिमोन ओमफ्राय दा सोरांबायना दासो नुबाय आरोना दासो भिडिअ बानायनो हाबाय आङो दहाय आं फैनाय समावहाय
सिनायानोमोन खुवा खुनायजों माजों नायलांदो लोगोफोर ना नांदरनो माबानो खुसिया बामि गिदिर गिदिर मोनो हनै बे दैयावहाय बे दा दै रानबा सारो आरोना बेखौहाय मेचिनजों ओमफ्राय नै नायदो जायगाया बे गोग्गो गिदिर ओमफ्राय नै सागोराखौहाय अन्थाइ होथेना दोनखादों आरोना बेवहाय दै रानबा सारो नाया गिदिर गिदिर दं खुबैगासिनो दं नै जायगाफ्रा बेनो ओमफ्राय नोरहाय रानबाय आरोना माखासे दैया जायगाफ्राथ' मोजाङानो बेरायनो थानो निजोमनो बे जोंनि बांद्राय गोजान जाया गार्डेना खाथिखा आरोना बे साइडजों खिथालांबावनि आं गाइसमोन नायलांबाय थादोल' लोगोफोर भिउसफ्रा दिनै आरामनो बिबार बारिजों जायगाया थानो जि मोजांलै बेवहाय निजोमनो हांलासो जिरायना थाबाय आरामनो साया जिरायनानै थानो मोजांथार जायगाफ्रा ओमफ्राय नै लोगोफोर बे गार्डेनखौ नेनो थाखाय नैबे सुङाखौ दाना दोननाय जादों कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम नायदो जायगाफ्रा थानो मोजां थान्दा थार सायख्लुम गोजाना बिबार बारि गोजा गासिबो ओमफ्राय नैबेजों खारदिंग्राया मेन माबा रड बानायना होखादों आरोना खारबाय थानायाव रड दंखायो खारै थाबायला जोबगासिनो दं मानसिफ्रा लानानै खारनो हाला नालाय सानजौफुआ बांद्राय खारनो हाया गायना होदों सेर ओमफ्राय नैबे खारदिंग्राफ्रा दा फैगासिनो दं नै बुरियाबो खारदिङो दा सानजौबाथाय खारदिंला बिसोरो फुङावहायलै जमा गोगोम खारो दहाय लानो मोनाखिसै आं खेबनो मोनाखिसै खोमसिमोन नालाय सिनायामोन नायदो नै जायगाफ्रा नायदो लोगोफोर खारै बे गार्डेनाव खारदिं मेंनानै हासुनो ओंखारोबा नैबा सरखारनि फ्रियावनो लुना दोनखानाय दंखायो जारमामुवारियावहाय नैबा हासुनो हागोन आरोना नैबेहायनो नैबे जायगायाव बयबो बावनो हासुयो आरोना फ्रि नालाय बयबो हासुसोगारो नैबे जारमामुवारियावनो कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम जायगाफ्रा नायदो नै समायना थानो दैया नायदोनो लोगोफोर गोथांलाय नुलायाखै दाबो रानजोबाखै रानोबाथाय गोगोम ना मोनो नांदर खुसिया बामि गोगोम गिदिर ना मोनो आरोना बेवहाय रौबो दङ रौ नाबो Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And जोङो दखानाव फैलायबाय आरोना लंपेन्ट गस्ला लायनो फैलायबाय जोंना दिनैहाय बाजार जायो नालाय सानदेआवहाय दा नै प्लास्टिक जाजोबबाय खानाय बिदि जाबाय फाग्लाना खानो नामा रा खानाया बेसेबां लानो प्यारी समझ गई ओमफ्राय नै लोगोफोर दखाना दासो बानायगासिनो आरोना दासो खुलिहांगासिनो दं जोंना बेनो आरोना खाथिसो जाखायो रुमनि खाथिनो ओंखारबानो मोनो दखान जोंना ओमफ्राय नै दासो खुलिगासिनो दं लोगोफोर गासिबो दखाना लानो फैबाय जों दा फाइनालि सफैबाय बेनो आरोना जोंना टाउन जायगायावसोखा नालाय जायगायानो टाउन जायगासो नै लोगोफोर फाइनालि नायबाय लंपेन्टआ बेयो लंपेन्टआ गांसे मावनो लायो आरोना 50 गाहामल' लायो लंपेन्ट गांसेयावहाय जोंनिया एकदम दाम खम फाइनालि गासिबो नै गांनै लाबाय डिउटि ड्रेस बानायनाय आरोना डिउटि ड्रेसावसो बाहायगोन बे लंपेन्टखौहाय
मोजां सुहैनोसै मोजां सुनानै दसे ड्रेसाव खायसिगोन ओमफ्राय जोंना नै ओरैबो नायगासिनो दं ओमफ्राय खम रेटआवनो मोनो आरोना जोंनियाव बे थानाय जायगायावहाय एलाफोरना 50फोरनि मोनो 100फोरनि आग्लायबाय आरोना गोदान गोदान दं खारै खारैबो मोनगोन रुको जरा सबर करो बोला धक्का मुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ A few moments later. ओरैबो दं गोगोम बिदिखौ आरोना लाना फैबाय नै लोगोफोर फाइनालि ओमफ्राय जों हरै नायबावनोसै दस्राजोंहाय थांबावनोसै दखानै होगासिनो दं बिसिबां गिदिर गिदिर दखान संख्रि फानलुनिफ्राय लाना मैगं थाइगंनिफ्राय मोजां मोजां थाजा थाजा मोनजोबो आरोना जोंनियाव मैगं थाइगंनि लानानै गासिबो गोथां गोथां मैगं मोनजोबो आलु सामब्राम गासिबो टमेट' गासिबो मैगं बानायाव मोनजोबो आरोना नै जोंना दखानानो जों थानाय जायगायावहाय गासिबो मोनजाजोबो हांसोनिफ्राय लानानै गोरि नाथुर खांख्राइ नै गासिबो बारलि सल्लि खुसिया थुसिया गासिबो मोनजोबो दुला बाथाबो मोनजाबावोसो ओमफ्राय नै दखानानो जेरैबो दं आरोना दखान मैगं थाइगंनि गासिबो मोनजोबो 12 मासावहाय मैगं थाइगंनि मोनो आरोना गोथां गोथांल' मा जानो गोसो मोनजोबो जों थानाय जायगायावहाय दा हरै फारसे थांसैलाय आरोना गाइसमोन सावथेन थांसैलाय नायसैलाय हरै साइडजोंहाय ओमफ्राय नै लोगोफोर ओरैनो बिबारा बिफांनिफ्राय गोथां गोथां माबानायखौसो थुनानै गानो आरोना बिबारा मोदोमलायनाय गोथाव मोदोमलायो गाइसमोन ओमफ्राय बिदिनो मैगं थाइगं दखानजोबो आरोना गासिबो मैगं थाइगं गोथां मैगं थाइगं फानजोबोहाय बेजों गोथां गोथांल' मोनखायो 12 मास मोनो आरो जोंनिजोंहाय मैगं थाइगं मोना जों थानाय जायगायावहाय आरोना दा जोङो दङ बेंगालरनि सिङाव थानाय बे निलिबिट्रि जायगायावहाय दङ जों बर'फोर गोगोम बुरजा दङ आरोना 30 जनसो दङ जोङो ओमफ्राय बेदर लाना फैबाय नै जोंनिया लोगोफ्रा ब्रेन्डेर अमा बेदरसो आरोना अमा बेदर लाना फैबाय बेदरा सेरनैसो लाना फैखाबायनो थारमाने रुमा जोंना मोनथाम दं नालाय ओमफ्राय आलदा आलदा जायो आरोना बयबो आलदा सोरनाबा 6 जन सोरनाबा 7 सोरनाबा 7 8 बिल्डिंआवबो दं बेयावहाय लोगोफोर थायो माखासे ओमफ्राय लोगोफोरनि दाखालि उल्टा पाल्टा गानलाबायनायावहाय कम्पानियावहाय आखाइ खना दङ दा बिदिनो आखाइ सिथाबनायाव प्लास्टार लांफैदो आरोना जोंनो प्लास्टार आखाइयानो गना दं नांनाया दाखालि मानसिया एसे बारला बुरला गोरों नालाय बारला बायनायावहाय बोरैबा गादलिनानै खहे जादों उल्टा गाननायावनो दा लोगोफोर फाइनालि लाना फैबाय आरोना जोङो नै नांगौ लाना फैबाय लाना फैबाय ओमफ्राय नै आंनि दाखालि आखाइ खनायावहाय होनो नैबे प्लास्टारखौ लाना फैबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर दखानावहाय एसे जानो जानोसै थाबायलाबायना एसे मोनबाय गय बायना जानोसै जों दखाना बेनो रुम खाथियावनो आरोना दायो गासिबो जों लाना फैबाय रुसुबाय आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा नायलांनायजों लोगोसे साबसक्राइब शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरोना गाइस अके गाइस थेंक्स फर वाचिं